हेलौ गाइस नै आंनि बे टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आरो बरायहरनाय थाबावबाय आङो नै कुसुगाव समबायाव स्कुलनि माइरं लांनो फैदों उन्दैफोर जाग्रा बेखौहाय लांनो फैदों नालाय नै आं बावदा एसे भिडिअ खालायद्लादों नायलां लोगोफोर नै आं नैबे स्कुलावनो लाबोदों माइरंखौ नै समाबाइनिफ्राय अल खाग्राबारि होनो बेखौ बेयावनो लाबोदों आङो नै आबादबो मावबावो नै फान्थाव मोदोमफुल ओइ फोरला गायदों फोरला मैथा दंजोबो नायलांबाय था लोगोफोर मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर साबसक्राइब खालायना होबानो जाबाय फुल सारि सारि फुल बागान समायना रमायनाथार स्कुला बै ओंखाम संग्रा आरो नै दै दोनग्रा बै फायखाना मोजांथार